नै अबे गुलि खारग्रा नैयो माबा कारखाना हेलिकप्टार ओइयाव बायो बैयावल' आरो नाम ओमफ्राय गैया नै इदि लाजिदों आरो हामालै साबाय बिबारफोरानो मोजां मोजांथारबाला हेलौ गाइस गासैखौबो आंनि इउटुब एबा फेसबुक चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय दा नोंथांमोना नायदोंबा लाइक होदो कमेन्ट होदो आरो शेयार होदो ओमफ्राय गोदान गोदान भिडिअफोर फैबाथाय नायबाय था एखेबारे बानाङा आरोना कमेन्टफोर हरलाबायबाय था हेल्प आंबो हरलायगोन नोंबो हरलाय आंबो हरलायगोन बिदिनो आरो गावजों गाव एसे अनलायलायनांगौ आरोना गासिनो दे भिडिअआ बेसेबांल' दे